आयै फिसा हौवा आफा सना थैबाय बुथारहैबाय मेगन थाइसे एख्ल'बाय आखाइ देफायबाय आसि देफ्रुबाय खर' देफ्रुबाय बाबु हाबाब साराय सारिथायाव हेलौ लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव जोबोद दुखुगोनां खौरां लानानै फैदों निश्चय नोंथांमोनाबो ससियेल मिडियायाव नुखाबाय दं जानांगौ आरो बेनि सिगांनो मोनसे आरोबाव नोंथांमोननो खौरां होबावनो लादों बेनो जादों थांनाय 3 आगस्ट खालि जे दुथां रजत मण्डल आरो बिथांनि ग्रुपआ जे क'क्राझारनिनो मागुरमारियाव NLFBनि दैदेनगिरि बिथां एम बाथा सारनि फंबाय मेद' ब्रह्म बिथांजों लोगोसेनो सासे बांगाल अख्तर आली बिथांमोना जे दाय गैयालासिनो मोसौ सिखावनि सन्देहआव जे बुग्लिजादोंमोन बुग्लिग्रा दुथांफोरनि ग्रुपनिफ्राय सानैखौ हमनो मोनबाय होननानै खौरांनिफ्राय मोनथिनो मोननाय जादों आरो बै बुग्लिग्रा दुथांफोरनि मुंखौ पिंकु रय आरो कौशिक मण्डल होननानै मोनथिनो मोननाय जादों दायो बिथांमोननि गेंनि लिडार रजत मण्डल बिथाङा खारखुमानानै दं होननानैबो मोनथिनो मोननाय जादों दायो बे हमना मोननाय सुबुंफोरखौ मा साजा होगोन उननि समासो खिन्थासिगोन लोगोफोर नेक्स्टआव दुखु गोनां खौराङा बेनोदि लोगोफोर चिरां जिल्लानि खैलामैला हाथिमारा गामिनि रम्फला नार्जारी आरो निकलास नार्जारी बिथांमोननि फिसाज्ला सानसोरां नार्जारी मुंनि सासे फरायसाखौ गावसोरनि लोगोफ्रानो इनायै बुथारदों होननानै सन्देह खालामनाय जादों मानोना बिथां सानसोरां नार्जारीया क'क्राझारनि STS पिटार एन्ड पौल स्कुल हस्टेलाव थानानै क'क्राझार जिल्लानिनो बालागाव रंगलीकाटा STN कलेजाव 11 थाखोआव फरायोमोन होननानै मोनथिनो मोननाय जादों बे फरायसाखौनो गावसोरनि फरायसालिनि लोगो एबा हस्टेलनि लोगोफोरा इनायै बुथारखुमादों होननानै न'खरनि मानसिफोरा सन्देह खालामनाय जादों मानोना बिथांमोना जयै बेलासि समाव बेरायनो थांदोंमोन होननानै मोनथिदों फैफिननाय समाव सानसोरां नार्जारीखौ नुनो मोननाय जायाखैमोन आरो बिनि अखानायैबो नागिरनानै मोनाखैमोन लोगोसेनो फादाराबो बे थैनाय जाथायखौ मोनथिनानैबो थगायदोंमोनसो होननानैबो न'खरनि मानसिफोरा बुंदों उनाव नागिरनानै मोनसे थौले दैमानिफ्राय आथिं आखाइ बुख्रुमनाय आरो खर' बुखावनाय लोगोसेनो मेगन थाइसे एख्ल'नाय थासारियाव बोखांनानै मोननो हानाय जादों न'खरनि मानसिफोरा बुंदों दायो जाथाया माबोरै जामारनायमोन नोंथांमोना बे न'खरनि मानसिफोरनि खुगानिफ्रायनो मोनथिनानै लादो ब्रमोन आङो 2टा 10आवसो रायलायहरदोंमोन फिसालाजों ओमफ्राय बिनि उनावहाय 10टायाव रायलायहरदोंमोन ओमफ्राय फना दैयाखिसै फादारा उनाव हरफिनबाय आं बुंबाय प्लिज फादार आंनि फिसालानो फन हैदो आं रायलायनायसै अननानै प्लिज हैदो होनबाय बिनि उनावबो फादारा फनखौ होनो हाया होननानै बुंबाय बेनोथ' होथ'नो हानाय नङा होननानै फिफाजों रायलायबाय ओमफ्राय गैया होनबाय 4टायावनो खोन्थाफैदोंनो 4:30टायावनो होमब्ला 7टासिम 6टासिम सान थायो मानो आंनि फिसाखौ लायनो हायाखै फादारा मानि थाखाय बिदि खालामदों होननानै फादारा मानि थाखाय बिदि खालामदोंला फादारा सिरि थायो थानो हागौ फादारा बै बुथारग्राफोरखौ बासायनो हागौ आंनि फिसाया आखाइ देख्रुबनायनिनो मेगन थाइसे गैयानो आंनि फिसाया मेगन दङ आंनि फिसानि फटक दं नाय आंनि फिसाया मेगन दङ आंनि फिसाया ओरैबायदि मोजां हेन्डसाम कलेजावबो बुङोनो लोगोफ्रा नोंनो साबसिनलै नोंनो हिर'सिन नोंखौ साबसिन नुयो होनोनो ओमफ्राय प्रिन्सिपालाबो अयथासार अनोनो आंनि फिसाखौ ओमफ्राय ओरै होनोनो नोंनि गार्जेना हनैलाय फैबाय नोंनि गार्जेना फैबाय होनोनो आंखौ होनबाय मामि आंखौ इनसाल्ट खालामो लोगोफ्रा नोंनि गार्जेना फैबाय होननानै बुङो होननांबाय मेगन सादों आंनि फिसाखौ मेगन सानानैसो थादों मेगन दङ आंनि फिसाया आथिं दङ आंनि फिसाया आखाइ देख्रुबनाय नङा आंनि फिसाया आयै आंनि फिसाखौ मानो बिदि दोनखो माबा मोनसे ट्रिस दङ आंनि फिसाखौ हिंसा जानानैसो थादों आंनि फिसाया बुंदोंमोन आं बे गथ'फोरखौ आंनि फिसाखौ सिथारनायखौ जिउ जोबजासिम जेलाव
खैनायखौबो आं लुबैया फासिखौबो लुबैया जिउ जोबजासिम जेलाव आंनि फिसानि लाइफआ बरबाद बिसोरबो बरबाद बिसोरनि बिमानि बिखा दङला आंबो बिखा दङ आंनिबो फिसा गैया लाइ लथर आंहा साय सम्पति दङ सोर जाबावनाय नार्सारि LKG आं फोरोंबोबाय बिसोरखौ आंनि थाखाय हगारनो मोना फादारा हगारनो मोना